दुंबा गोबां जायो सिङाव लेखा प्लास्टिक सोबाय हनै प्लास्टिकानो मोजां नेया हो मैया नेया दैजोंसो दांबावदों गथ'आ जिराव मोदोमबाय मोनामसुखानानै उनाव आसारासो मोदोमनाय नंला हेल' एभ्रिवान वेलकाम बेक टु माय चेनेल नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअफोर हरनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै लोगोफोर आंनि दिनैनि प्लाना बानलु आं सिगांनि भिडिअआवहाय दिन्थिदोंमोन ना नोंथांमोना आङो बेखौहाय दिनै आसार खालामगोन आरो आङो माबोरै बानायगोन आसारखौ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय मा होगोन आसारावहाय एक्सुवेलि आंनि थाखायबो फार्स्ट टाइम आरोखि आंबो फार्स्ट टाइम आसार बानायनो नागिरदों बानायफेरा आरो आंबो ओमफ्राय सानबाय ओरैनो माने बेसे जानो जायोना दा समान राजोब्बाय ओमफ्राय माखासेथ' मोनलायबावबायसो फिथाइया थ' ओंखायनो आङो सानबाय दायो दिनैहायनो खालामना दोनखानोसै होननानै मानो होनबा सान्दुङाबो जा थांनाय दिनै सान्दुङाबो बिराद मोजां कम्बल आरिबो लामस्रांदों आङो बिनि थाखायनो सानबाय दिनैनो बानायनोसै होननानै आंबो ट्राइ खालामनायसै आंनि आसारा माबायदि जागोन आरोखि ओरैनोथ' न'आव माने आसारफोर थायोबा एसे मालाबाफोर ओंखामफोरबो जानो खहाबोनोसै बानलु खानो नायलांबाय थादों नोंथांमोनाबो भिडिअखौ खान्थाल लाबाय खाहैनोसै आंहा बानलुखौ खाहैग्रोनोसै आङो बेसरखौ सुनानै फोराननानै दोनबाय आरो एसे फोरानलायाबाबो जागौमोन होनबाबो एसे दैया माबाथोंसै होननानै फोराननानै दोनबाय नैलाय बानलुआ खाज्योमसै आं बेखौ लांदां नुलायसिगोन बिफांखौनो नै आङो खानाय स्टार्ट खालामबाय लोगोफोर बानलुखौ फिसा फिसा नालाय एरा जि गोबाव टाइम लादों आरो लोगोफोर बेखौ खानायावनो फारसेनिफ्रायनो खालामबाय आरो आङो ओरै फार्स्ट मोखांथिंनिखौ सिगां खाग्रोबाय आरो ओमफ्राय लोगोफोर आंनि बानलु खानायखौ नायनानै हेलेना एक्ट्रिसनि डायलगखौसो गोसोखांबाय आरो आङो बानलु खानायावनो एसेबां गोबावबा माला ओंखाम संग्रो माला ओंख्रि संगोन होननाय सिनेमानि डायलगबो होलांलायो नामा आंनिया आङो माबार खाबाय नै एसे स्पिडाव होना होबाय आङो नायनो बागोन ना मानसिफ्रा मा मोनसेखौनो देखायबाय थायो होननानै ओंखायनो स्पिडाव होना होबाय लोगोफोर नायलांबाय थादोल' नोंथांमोना बानायग्रोनोसै होनदां दंबावनायालाय फिथाइया रानायखौनो बारा सिनायनो नागिरा रानायालाय राबायानो आरो फ्रायानो माने मोनबाथाय जारां जायो आरो बेरदां जायो आरो नै गोरा जायो रानाया माबा सान्दुंजों माजों माबा गोमोनसो नुलायलांबाय मेगना मेग्रेमनानै नै आराम फोराननानै दोनबाय आं बेखौ एसे आखाइ गिसि लानानै बिलिरसोबाय आरो हाद्रि हाला नांनाय थायोना ओमफ्राय सुथा लाखिसै आरो ओमफ्राय नै बेसराबो रानहांबायानो एसे रानग्रोथोंसै बियो एसे ओमफ्राय माजों गेलेयो नायलाय बानलु लानानै गेलेगासिनो नै ओइ गथ' बिदि गेलेयो मानसिया फानोना मैया बानलु फिथाइखौनो बिदिखौनो गेजेराव अरस'नानै उसुखुथु जाबाय थादों जाला मारै जानायमोनलाय मामिया नोङो बानलु अरस'नानै बानलु जानाय मारै मोनोलै नाय मामा ना सकेटा नै सकेटा
Đây. Hút ra đây, hút đây, hút đây. Anh này hút đại ơi, cái lát đây chừng mà chừng. Alo trả xí cái lấy, nó. Mày ha. Tao biết sâu xịn na. Yêu phút ăn hồn chi. Phút ăn hồn được. Phút ăn đi mà được. Biết không? 5 minutes kesem. Gajibu tho. Yêu phút ăn hồn vậy. Mak malu bu. Mak phút ăn. Neng mana? Maburi kalam gunda. Angge. Tahu na tuh cium dia mau ini besorjwng bay. Bay ini bah zirap jenis bay. Biko direct. Songkri bay. Songkri bay. Mbak direct theme sunan dun bay. Direct. Ang ngkri songkri sih lo. Na ngkri songkri ni say. Bini unaw asal kusunan dun sih. Na sus song si tomato dong thai ni ne. Maya labanai. Da asal banaibai logo मोनफिनसिगोन बा लोगोफोर थाथ'दो लोगोफोर दायो ओंख्रिया मोनगासिनो आरो मोनसिगोनानो लास्ट संख्रि साखिनायनानै खांबानो जासिगोन आरो ओमफ्राय दायो आङो आसारखौ बानायहोलांसै आरो माने ओंखामखौबो आं फारसेथिं जानखाबाय ओंखाम मोनखांबाथाय आङो दायो बेसरखौ एवहरनोसै आङो टेमा नागिरनोसै र' बेयाव सोनो टेमाखौनो दाबो नागिराखै आं टेमायाथ' नै माबा फिसा फिसा आसार सोलाबायनाय दङ नै आसार गोजा बेयो बे टेमा एसे गिदिरावबा मोजां जागौमोन आरो बेयावबो दङ नै ओमफ्राय माबा जारुवा मुलि सोना दोननाय दङ नै बेयावहाय माने मोनसे टेमायावनो खेबसेनो सोना दोनोमोनबा मोजां जागौमोन जायगा जागोन ना जाया बेयावलाय बेखौ आं बेलेगाव बोस्लायनानै दोनसैमोन आरो एसे माबाबावगोनदां माने जाजोबनाय नङा खोमा एसे थाबावगोन बायदि मोनदां एसे थाबावोबा बेलेग टेमायाव सोनोसै नै आङो बेसरखौ एवनानै लाग्रोनोसै लोगोफोर Ini naik kan bapak di rumah. Baby satu tuh kok naik kan? Boleh ikut dong. बेसरखौ एवनानै गुसु जानो दोनबाय ओमफ्राय आं दायो थावखौ फुदुंनानै लाखानोसै आरो गुसु जानाय बायदि एसे दुंबुरबुर दंबावो एसे गुसु जाबाथाय ग्राइन्डाराव होनोसै बेखौ इसेबांनो जायो दा खावसे दोनबाय आं जिरायाबो ओंखारनाय दंखायो मा खालामनो ओंखारनायखौनो होदो pen lu atau pen lu mana जासिगोन जाबाय जि गोथाव मोदोमबाय नै क्रिसिया गाबदों नों गाबदों मानो गाबनाय मानो गाबनाय बुजादों मामाजों नै थावाबो दुंबाय गोबाय आरामसे मोनामसुगासिनोसो सासे मोदोमदों दे टेमाखौ सुखाबाय आं बैयाव दोनबाय सुनानै जायगा जायाबा जायखिजाया एक्सट्रा मोनसे सुखाबावदों आं जायगा जायाबा मोनसे फिसायाव अरजायालै रानाबाबो जि गोथाव मोदोमबाय मोनामसुखानानै उनाव आसारासो मोदोमनाय नंलालै बे बानलुआलाय बानलु आं सोनोनो नायथारगौ जायो जाया गोरलैथारमोन एसेयावनो बांसिन जायगालाबाय मोननै खालामो
자기가 자야. 그러면. 아살. बानलुखौ सोग्रोबाय नै ओमफ्राय बेनि उनाव बेसरखौ होबाय आरो नै बेसर ओमफ्राय जिरा पाउडार एसे उनस्रोनानै लादों आरो एवस्रोनानै लादों आरो मोदोमनायनि थाखाय बेखौ होबाय नै माथो गयो गगोनथ' आरो लगायलायनानै इनि नामखौबो जाबाय फुगारदो हम लोग तेरी मोहब्बत में सान्दुंआव होनसै नामा सान्दुंआव दोनदो हारसिं देबलांसिगोन सान्दुं नांबाथाय बिखोर मारिबाय आं इदिनो हाबाय होमबा बारा मोजां थाइट जागोन प्लास्टिकआ ये है हमारा अचार ओहो जल' फिसा सार बानायनांगौमोन बेना थेमा गिदिरनासो एसेल' जाबाय नामा बेनासो गोथावसिन जासिगोन मस्लाया आराम नांजोबबाय हे होनांलाय हयखौ हरदो मस्लाखौ 이거 방신 가마비하고 반지하고 माबाबाथाय संबाथाय गुसु खालामनांगोन आरो नों गाबनो ओंखारदों गस्ला गाना मानो गाननाय आमाया बा किसिया उन्दुनो ओंखारनानै गाबबाय गस्ला गानानो नायनि मामा दहाय नों बबाव दुदुमोन नामोनलाय खिथालाय आंनो बबाव दुदुमोनलाय इयाव बेखौल' दा दा मोनगोन नायनि जोंना आसार बानायनाया जाबाय नायनि ओइयाव सान्दुङाव फोराननानै दोनबाय नै बे मोनसे ओमफ्राय नैबे मोनसे आयौ सान्दुं गोसाथार थ' बिदिबा लोगोफोर जोंनि दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन आङो दायो खैसाखौ फुथुनोसै थेंक इउ स' माच लोगोफोर जोंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय होनलाय दे टाटा होनदो